जोंनि बिपिएफनि बाय क्लियार खोथा, सानजाहा सिमा बारायनायाव जोंहा एगेन्स्ट गैया, नाथाय बिटिसिनि सिक्स सिडुलनि नर्म्सआ इनटेक्ट थानो नांगोन। मानोना दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलआ रं प्रपेगेन्डा बिथांमोना फोसावदों। सिमा बारायनायाव बिपिएफआ माब्लाबाबो आफुथि गैया। सिमा बारायनायखौ जों welcome खालामो। नाथाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा आरो बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बुंदों, बिटिसिनि सिक्स सिडुला इनटेक्ट थानो नांगोन, सिक्स सिडुलखौ सिमफायनो मोननाय नङा। आरो सिक्स सिडुलखौ सिमफाया मालासिनो सिमा बारायोब्ला बेखौ जों मस्ट welcome, सिमा बारायनायनि जों एगेन्स्ट गैया। बेनिफ्राय आरो 2 नम्बर नोंथाङा सोंनाया जे मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' आदाया 125 एमेन्डमेन्टआ जुदि बिला पास जायोब्ला 60था समस्ति जागोन होनदों। दा जोङो बिपिएफआ 60था समस्ति बारायनायाव जों एगेन्स्ट नङा। समस्ति बारायनायखौ बिपिएफआ जों लुबैयो। नाथाय जेरैबायदि बिटिआरनि चिफ प्रमद बर' आदाया मिसा खोथा बुंदों जे 125 एमेन्डमेन्टआव लिरनाय दङ जे बिला पास जायोब्लानो 60था समस्ति जागोन होननानै। दा आं बेखौसो सोंथि सोंनो नागिरदों, आदा प्रमद बर'आ जोंनो देखाय अबे पेजआव, अबे मा होनो 125 एमेन्डमेन्टआव अबाव लिरनाय दङ जे 60था समस्ति बिटिआरनो होगोन होननानै? अबाव लिरनाय दं, अबे पेजआव बिथांमोना खिन्था। मैया आं गावनि फेसबुकनि पेजनि गेजेरजों 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै प्रमद बर' आदानाव सोंथि सोंदों, आदा नों बुंनाया अबे पेजआव दं होननानै। दा बिथाङा बिटिसिनि रायजो राजाखौ मिसा खोथा बुंदों। ओंखायनो जोंनि बिपिएफनि बाय क्लियार खोथा, सानजाहा सिमा बारायनायाव जोंहा एगेन्स्ट गैया, नाथाय बिटिसिनि सिक्स सिडुलनि नर्म्सआ इनटेक्ट थानो नांगोन। बेनिफ्राय 60था समस्ति जानायाव जों मस्ट welcome. नाथाय आदा प्रमद बर'आ 125 एमेन्डमेन्ट बिलाव लिरनाय दङ होननानै बिथाङा मिसा खोथा बुंनायनि सायावसो जोङो सोंथि सोंदों। मानाव गेदेर आदा प्रमद बर', नोंथाङा जोंनो देखायना हो अबे 125 एमेन्डमेन्ट बिलनि अबे पेजआव बिटिआरनि समस्तिखौ 60था खालामगोन होननानै अबाव लिरनाय दं। बेसो आंनि सोंथि। Thank you. जाबाय दे।